Hello guys, welcome back to my YouTube channel. आंनि YouTube चेनेलाव नोंसोरखौ फिन खेबसे आरोबाव बरायग्रोनाय जाबाय आरो आंनि केबि ब्लगाव बरायनाय जाबाय। नायलांदो बिदिबा भिडिअखौ। टेन्ड' मोजां ओरैबायदि मोजां जाग्रानि ओरैबायदि मोजां नैबे कुकिंनि आरो नैबे जों खनायाव जागोन दा दसे उनावनो जागोन बिथिंहाय खनाथिं टेबोल लादों आरो मा जायो दसे उनाव नुगोन लोगोफोरनोसो गासिबो नायलांदोल' भिडिअखौ ओरैबायदि स्टेन्डार्ड नै लोगोफोरजों सौफैबाय फाइनालि माबायाव सिगनेटआव नै बेजों बेदर हानानै जागोन जोङो हाखावनानै जागोन बेदरहाय नै स्टेन्डार्डथार मोजांथार बरियालै ओरैबायदि मोजां नैखौ नै बेजों अमा दोननांबाय अमा गोजौखौनो लोगोफोर मेनु नायसै मेनु माबायदि बेसेबां दाम दं टेस्टि नै एखेबारे दामखौ नायगिरदो नै लोगोफोर बिराद दाम खमानो गैया नै 250 350 450 गासिबो नै जाजोबनाय नोंसोर दामजोब गोसाथार नै बिथिं खम दं एसे 100 थाखा 80 थाखाफोरनि गैया नामा आं 80 थाखानिसो जागोन खम दामनि गैयालै बेहाय दामथार माथो आयौ 400 450 दङ आयौ नैलाय नै लोगोफोर सिगनेट साना नोंसोर सिगनेट नङा नंगोन नैलाय नै सिगनेट नायदो स्टेन्डार्डआनो जुदानो गैया उन्दुनानै थानो गोसोथार जाथारा बिदिबाथाय एखे गोलाव जानानै उन्दुनानै थानो सुप फैबाय सुप लोंनोसै एबार जों टेस्टि सुप लाबोबाय एबार टेस्टि लोंनोसै यस मा सुप बे मानसाव ना चिकेन मानसाव सुप जानोसै चिकेन मानसाव सुप गोथाव जादों बरिया गोथाव जादों जानोसै आंबा दा दसे उनाव नुबावगोन जानायखौ बेखौ जागारसां जानो मोननोसै प्लेट फैबाय बेदरजों जानोसै बे प्लेटआनो फैखाबायानो आरो नायलांदोल' नोंसोर नायलांनानै होनबानो जाबाय गोथावखौ टेस्टि बानायनायखौ एथ' दामि रेस्टुरेन्टआव खिफिनो ओंखारबावबायसो आं जाला हगारखोमानोसै आं सिरि जाहैबाय सिरि हगारगोन आं मोनानो सेन सारोनोसै बिसोरखौ ओरैबायदि समायना ना ओरैबायदि बिउटिफुल बिराद एक्साइटेडलै फार्स्ट टाइम गाखोनोसैलै लिफआव ओरैजाय नुहुरजोबो गान गाबबावोसो लिफआव ग्राउन्ड फ्ल'र बरियालै आयना जोबग्लासजोब थांबाय ओरैबायदि समायना दै गग्रा दंजोबावसो ओरै नोंजा समायना बिबार बागानानो गासिबो दै गबावसो
दैखौ दोनै दै बाना नै नानि नै दांलाय दांलायखौ दांलाय दां दैखौ बर'सो फाइनालि जाखांनानै थांनोसै जों दा स्टाइलिश गाननानै गावनो सफा सियारबा बेरायनो गोसोबा सफानिनो बरियालै उन्दुनो मोजांथार बिफां दंबावसै नै बिफां नै मा बिफां बेलाय मा बिफां बे मा बिफां जाखो खमला थाइगोन खमला सासे उन्दुबाय नै उन्दुफेरनो मोनैया